चिरां जिल्ला भारतीय जनता युवा मोर्चाया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि 53थि गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिना बिथांनि गोलाव जिउ लोगोसेयै एना-एनि गैयाजासे अरायबो मोजां हाबा मावलांनो हायो बेखौनो सिडली आस्राबारिनि बाथौ थानसालियाव इसोरनिसिम आरज गाबदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनाबो फेसबुक पेजनि गेजेरजों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि 53थि गोथार जोनोम साननि गाहाम हामलायनाय जासिहरदों। আজি আমাৰ অসমৰ যে মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰদ্ধাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ 53তম জন্ম জয়ন্তী তো আৰু এই কাৰণে আমাৰ যুৱ মৰ্চাৰ নেতৃত্ব গোটেই অসমত আজি তেওঁ মানে আমাৰ যি ধৰ্মীয় আমাৰ যিটো হিন্দু ধৰ্মৰ পৰম্পৰা সেই পৰম্পৰা মানে মতে আজি আমি বাথৌ মন্দিৰত আমি এটা সেৱা জনাইছোঁ আৰু গোটেই অসমতে এইটো বিভিন্ন জেগাত হৈ আছে। তাৰ কাৰণে আমি আমাৰ ফালৰ পৰা আমি জিলাৰ ফালৰ পৰা এটাই মানে প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ ভগৱানৰ ওচৰত যে তেখেতৰ আয়ু যাতে আৰু দীৰ্ঘায়ু হয়, তেওঁ যাতে আৰু অসমৰ কাৰণে ভাল ভাল কাম কৰিব পাৰে, আমাৰ সমাজ ব্যৱস্থাৰ কাৰণে ভাল ভাল কাম কৰিব পাৰে আৰু এইখিনিয়ে। না তেখেতৰ ওপৰত আমাৰ যথেষ্ট আশাবাদী, গোটেই অসম নহয় গোটেই ভাৰতবৰ্ষই আশাবাদী, কাৰণ তেওঁৰ নেতৃত্বত আজি অসমত বহুত এটা সুস্থ সবল আৰু মানে এটা সমাজ গঠন হৈ আছে। কাৰণ আমি দেখিছোঁ গোটেই অসমবাসীয়ে দেখিছে যে আমাৰ যি এটা সময়ত যিটো দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ যিবিলাক আছিলে আজিৰ দিনত গোটেই বস্তুখিনি কিন্তু কিছু হ'লেও আমি ক'ব লাগিব মানে গোটেইখিনি সফল নহ'লেও আমি মোটামুটি 90% ক'ব লাগিব যে আমি সফল হৈছোঁ তেওঁৰ নেতৃত্বত আমি এটা সুস্থ সবল সমাজ গঠন কৰাৰ কাৰণে। ধন্যবাদ। चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा दादानि जोनोम सानखौ जों दिनै सिडली आस्राबारि बाथौ मन्दिराव मानगोनां गाहाय मन्थ्रिनि जाहाथे जिबना सुस्थ आरो सुस्थ मगजै जोंनि आसामखौ सालायलांनो हायो आरो जे जोंनि भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीजिया जे भारतखौ विश्वगुरु बानायनो जे थांखि लादों बे थांखिखौ जाहाथे जोंनि आसामनिफ्राय जोंनि गाहाय मन्थ्रिया हेफाजाब होनानै जोंनि नरेन्द्र मोदीजिनि थांखि लानायखौ जाहाथे जाफुंसार खालामहोनो हायो बेखौनो जों आसा खालामनानै दिनै जोंनि बाथौ मन्दिराव जोंनि आफा बोराइ बाथौनाव जों आशीर्बाद जाहाथे आफा बोराइ बाथौआ आशीर्बाद होयो। बिनि थाखायनो जों दिनै चिरां डिस्ट्रिक्ट युवा मोर्चानिफ्राय आरज गाबनाय जादों। दा बर्थमान जोंनि माबायावथ' गासिबो मोजाङैनो मावगासिनो जेसेबां हायो आरो मेक्सिमाम टाइम होनो नाजागासिनो आरो बिसेसके जोंनि बर' समाजखौ लानानै लोगोसे गासिबो जनगोष्ठी माबाफोरखौ लाफानानै खामानिफोरखौ मावगासिनो नायगासिनो। जे जोंनि ओनसोलाव बिजेपि जुदि फैयोबा जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो मोनसे धारना दङ बेनि समाव निस्सय बे सुफुंनाय माबाखौथ' आवगोलनिफ्रायनो नाजागासिनोखा जेसेबां थाब हायो जों जाफुंसार खालामनो थाखाय नाजागासिनो आरो ग्राउन्ड लेभेल सिमबो जोंनि कार्यकर्ताफ्रा जेसेबां गामि गामि हाबनानै जों माने खबर लागासिनो जोंनि माबाफोरखौ सुबिदा उसुबिदाफोरखौ। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।